जतनो हामबाय MFK नि अंगै जों दिनै कायसा नांगौमानि बागै नारनो मारिंखा प्रेस मिट खानायनि बागै जों पुना पावफोराव बायसाय फायनाय आंनि जायगायाव जों बांला बाय दिनै पावसावान पुलियानो जे फाइमादा फाइनेसिनि प्रेस नेगै फाइनाय राव टीवी चैनल नेगै फाइनाय राव जतनो MFK नेगै खा गाहामथाय लामसगो और तो कक्टमा निनिहानि चिनि खरां सोरां जाति कक त्रिपुरा जतन तो सिनलायजाक बानबाय जतनो हामबाय देबो हामबाय मारिवो जों माहाके जरा केसा बिसिङो रिं माने हानो माखसा जागा सिनि यांगै क्या कष्ट मा खाले जाका मागुरि लायखा तफानो फाइ सबाय जाबो बाय ते पाइथले हामबाय चिनि तिनि कक बथमांखा बसकांगो 1434 त्रिपुरा इरा एबा त्रिं 1434 त्रिपुरा इरा एबा त्रिं हास्ते गोनांगै हहम ददम खालाय पलायनाय बागै जतनो लवा जोआ खालाय दङ केता खालायनि सिमिखाय जों MFK फैसा गुबुन याप्रि जों सायनानै बोखाक थां दङ MFK अ सामुनो यागो रम्मानि MFK आसायमानि बिसियोनो जों अत्रिं सेलिब्रेशन बा खायनानि जों 2004 MFK आसायखा आ बिसिनि सिमिनो जों अबसिनि कैसा इयरली कैलेंडर चिरा खेबका जेतो अमचिनि लाइफुङा बाय गोरों जागोन तिफ्रा बिसि कथा कै चाहिँ 2004 नि सिमी कन्टिन्यू थाक्लाया सेमा जरा that is 1433 तिफ्रा इरा तीन बिसिता जों खालाया राय खेवान मा सिंसा हहम ददम खातन खाजाने बिसिंति जों खालाया अब याफांनि तिमि सेमादरा खायना थांतनि जों गजाराव गोबांमा गोबां बिरिमान कथमान कक साइकुल पाया कासुजामाबो दंखा सेजाजामाबो दंखा कया कक साजामाबो दंखा कक मा सालायया फेबा ताबुक जों नायनायखा आ केबें नायरक त्रुक त्रुक बर उसुलुय थांबायखा उसुलुय थांमानि लग लगेनो बर बुजिनाबो रोंखा बुजिनाबो सिखा एबं साइबो मानखा तावासो ताय कक बांनानै नांलाय दिया हानि बागै हास्ते गोनाङै ताबुक ताय साना नालिया डिस्ट्रिक्ट लेवल सब डिविजन लेवल क्लब लेवल गामि लेवल अब हायख्लाय ताबुक लेखा दुपा गरै त्रिं पान्दा खालायनाय दंलायखा ताकलाय बाहाय दं गोबांमा जागाव अतर सिकन लेखा दुपा गरैखा आगे जों ताकलायनि टिमिनि वान सुका दा खातों रिमानखा बिसि गोतान खायनायनि बागै अब कैसा एकटा धाप चिनि सक्सेसफुल होनी मानो फेबा जों न बुरुम बुरुम चिनि तालहिं एक तारिख हायकाबा तिप्रा इरा त्रिं बिसिकताल न बुरुम बुरुम जों गुबुननि बिसिकताल पालेबा हायकाय बखावा हाबरि मायाखौ आबनो जों तेबो कांबे खातों रेनानि बागै तेबो खाहाब रेनानि बागै जों MFK नि ताकलाइन जिमिखाय तालहिंनि पहिलानि साल बिसिकताल
22 तारिख डिसेम्बर जों प्रोग्राम आयोजन का जगालि खालायखा कतर खायनो खायनाय ओ जागाव दंनाय दिनै फुड फेस्टिवल दंनाय सेमिनार दंनाय पाठ्यक्रम काकाय हुकुम पान्डाराव दंनाय अब 21 तारिख हराव खायमानि बाय बाक्सा नंनाय माखा माखा जों बिसि कताल हिसाबै सालाव जों तान्दिनो खायजेनाय आबनाव सबसे नांगौमानिबा गावमा हाके खायते खायते जों जतनो नगरुम गुरुम जेमन उदाहरण स्वरूप चीनी काम्याम चायो जों नुगु जैसे गरै बिखरा बल फालजाने फनो बांलानि नवबर्ष हाकेनो ओ खाना चीनी बांलानि नवबर्ष बिसि कताल पामासमा राथे चलायो आमासमा रमी चलायो बाजान आमासमा पाइ चलायो अब केवन के होतै साना नागिया दागिना नागिया the same इंग्रेजीनि बिसि कताल हायनो 1 जानुवारि हाकेनो अब जतनो खातुन खाजानाय बिसि क्लाइरि कताल चुमता तुमनाजै जाम गाहाम पाइ चलायो केवन के होतै दागिना नागिया फेबा उचिनि बाय थांनि नखाय जों खावारि माया गाहामका पयतसारि माया सुबनि बागै जों नबुंब्रम खायचोगै मायाखौ फेबा ताबु चेंखा का आबनो तेव गाहाम गाय मजबूत खालायै जों एमएफ केनो ताबु चेंसिनाय 22 तारिख दिनै ट्रें बिसिकताल और ट्रें बिसिकताल दिनो जों पान्डाव खायचनाय जामु चासनाय रि कताल जों कताल बुथुमसिनाय हनै वानसुगै जों ताक्लाय अमाहाके स्टेप नलाहा खाख्लायो जों माबा हाकेना कन्टिन्यू खालाय थानाय थाङै जों बेबा खास्तिनि दंनाय दिनै ताखु बुखुब दंना कहनाय अमाहाकेना न बुरुं बुरुं दिनै बिसिकताल न बरम रुबै हामजागै पालायनांथन आबनि बागैनो जों ताक्लाय के दुलाखा खायनाय नगै सिद्धांत लानायजा हायपानो ताक्लाय जेखाने जेखाने दिनै ट्रिं बिसिकताल पान्डा कतरंगै दङ जों ओ जागाव जे खायनाय रिंखा हाकै जों बरफ रहनाय दिनै एमएफके नि आदंसं अरनि रिसोर्स पार्सन नंगै बरफ थाङै मानजाक बायनाय दिनैनि दिनै खायसे एक्जिक्युटिभ मिटिंआव जों आबो गाहाय सिद्धांत नाय फायखा आवनि बिसिङाव जों किसा सावानो जत जागा जतन बुंता साइमान ग्लाक पलेनो याथेक बारा अब का आठाई बारी हिंदी जागो खुआई और किने एमएफके नि खरंनै जों आदं रहनाय बरन आरो गैस नै थाङै माजोंनाय एमएफके नङै अन बिहाबाव आबनि उनाव दङ 20 तारिख अब तुलासी को आरो बाहायनो बरफ जों प्रचारखा किने एमएफके नि आदं नङै थांनाय बर बारा थाङै गैस संनाय आदं नङै अब बरफ एमएफके हायकेन बर थाङै बर बाक्सा मिलुइ आ बिसि कताल पालायनाय आबनि जागलते बर हरजानाय खिनि बरफ दङ खा कताल क्लाब गरिया साधुपारा सुमिलि हाति आरो बसिनि एमएफके नि बर बर प्रचारखा एवं जों आबनो रेस्पन्ड खा चिना दंसं आरो थांनाय नंदननगर आगरतला और बाहायनो कतर बाय खायनो नाय दङ आरो बाहायनो बरफ जों बाय गोनोंखा बरफ सानका जों चिना दंसंनो रहनाय आबनि यागलबो दङ रतनपुर तमो कनाईबाड़ी ताकरतला यट क्लब सुमिलि हाती अब हाइके यां साउथ आइ नर्थ गोबां जागा दङ जोंहासो तिनासो गोबां बेटाङासो साग्रालिया गाय बरफ सिरबासो बांथाय बा जत जागा सानपन जासो हरमानग्लाक हायपानो जों नागाके जों मेटेरियल जों पाठंनाय तिनि भैरब जों हरबायनाय जों जेखाने ट्रेनिं खालायो बरनो केबनो कतर केबनो चिकन तिनि मकनो करे तिनि मकनो बरफ जतनो बाक्सा समान एवं समान चिंबरनो रेसपेक्ट खालायो समान चिंबरनो बरम दङ आरो बिसिन तिनि एमएफके नि तरफ थैके कैसे कयमु जोंगाबो बिसिबा बिसिदक सकांनि थिमिनो जेंगि फायमानि साइ फायमानि हपंग्लांसा आइ प्रग्राम खायमानि गोबां बरफ आबनो जाजानाय दङ जाजाया दङ हायपानो जगखौ गैया जों खालायमा दङ आबनि कारनखा जों स्टेट लेभेल होनै जखन खायगा हाख्लाय बालायखाय हाकसालनि हासो बेसारन बरफ फायनाय बोरै बेसा जारे बेसा का आबरनो जुदि जों हरनि 12ता जरा खाय याकर खांखाय बरफ थांनानै बेलाय बेजवानो का बन कौनो वानसुगै जों यगखौ गैया खालायमा फायगा बन बागैनो जों बार सावो
स्टेट लेभेल जों खायाबो जानिया जा आमचाय जानिया जा एरिया नतै खायजा हाकाय आरो हरनि 12टा जरा बिसि कसानो नायरगि पायि बिसि कतानो यासागै जाति फोनांलायै बाजी पटका सगलायमानि यागलो पान्दानो मुथागि हाकाय बाकी मुक्ति बता हना नांलिया गाय बरौनी तमुमो किसा देरामा तमना देरामो ताय इंग्लिया जत दिगानो सेफ साइड दङ हनै जोंहा बवान सुबै आ 4-5 बोसोर सिगांनि किमेल जों गय फायो दाबो बो गय दङ देबो गयनाय ताकलाय बो हायनो ताकलाय जखन पांजी पाइबै खाबा आबोनो खलायसुमाया फानो जेमाननाय सम्भब खांकै 12टा जरा खायै याकना नोंथन फेबा बसकानि बिसिराव दिथिमि गाय पुलानि किमेल कक साबलायै पुलानि किमेल आवाय खायै जों हरनि 12टा जरा बिसि कतामनो नायरगि हर बिसि कतामनो याचाक समनि उलो पांदाना पाइरे हाकाय दालाखे जानाय जतन बागे गाहाम होनाय हिने जों खाखाय आबोनो किनि कयबो पानाय हाकाय ताइतन ताइ सानानि तो आसे स्टेट लेवल ताकलाय कायजाक लाखा स्टेट लेवल बोलते जों एमएफपि नि इंगे स्टेट लेवल ताकलाय कोन जा खालिया हाकाय जेखाने खायो आप तो जत जखन स्टेट लेवल इसलाय नेशनल लेवल सब लाई दं ताबो तमा जों एमएफपि नि इंगे मुक्ति जागा स्टेट लेवल नै आपना जों साथकनानि कलियाबा जों जतनो आबो स्टेट लेवल दो जों जतनो आबो नेशनल लेवल हानो नुतो तालनि पुजा सालायबा 22 तारिखो खनर बम हे पान्दा बर खायै आबो गाय ताकलाय जों आगरतला नफरत भवनआव खायनाय गाबोनो 20 तारिख डिटेल्स सायखनाय जों जेनेरेल सेक्रेटारि जों दिनाबो सामबागजाक नका फरायनाय बागजा गानि पार्ट आंसो जरानो साय पाइरेसनो गावनि जागोन आं तिनि जेनेरेल सेक्रेटारिनो कयनाय जे तिनि 22 तारिख हायकाबा तिनि बिसिकताल तालहिं 1 तारिखो ब जागा तिनि पान्दा जुगाली मुंखा ताम ताम होय खायनाय ताव तिनि जिएस पान्दा 22 तारिख डिसेम्बर 1 तालहिं हसाला जों इन हाउस प्रोग्राम खायनाय इनि जों सुका कतर ततां खिले जों कासकन खो खनागा ने जोंका 1434 people बिसिकताल पान्दा के 10 बुकुं गनो खायनाय इंगे तिनि नगर प्रोग्राम हजारा फूड फेस्टिवल तंनाय इंगे आवाज 2 pm इनॉग्रेशन खायनाय बरि जंजाका तिनि नगर तनाय डिसिनि honorable chairman and chief guest honorable welfare minister Tripura guest of honor tonight honorable MDC John Victor Burma preside over president MFK welcome address Eastern General Secretary the both of thanks vice president MFK Gazagachini calendar wall calendar both the wall and desk calendar release khajangnai Chin is a magazine, yearly literary magazine, Koloma, or release Kizunai. Therefore, you look high 4 p.m. some seminar exclusively the Baronti. There was a rat and historical background and all the Santan Kazaka, born in Ponte, Pizaka, over Solazanai. Over your 6 p.m. open session tonight. Jota Beram, the Baroque players, Romans away. There are questions, there are some just Silamos and Monogram from Silaman. 1 hour question, 6:30 p.m. Cultural program, short cultural program, 1 hour. Which is Wasuka, our folk-based cultural program. Okay, the program, all Bisikatan Salon Pena, Tomono blood donation. There are blood donations in was Halokisa, Zotozagano, Bisikatan Panda, Kayan Bagita, Kizaman, and Bagay. So, first week February was the blood donation program of no Chini, following the same Taklini short program. Sir, the ADC Rogos Hebanuka Brok 1435 Palai Pekai, that like to know Jotri of the Tam message right, Jotolo. Our message here, it is a counting method, very simple. Taklai, do you have a job bisho or passion of exist out the bread? Passion of just passion of 2024 passion minus करके तक नहीं जाए कोई वो नॉर्मल very simple ये बारह का वो लाख आते बक्सा वो रॉन्ग में रॉन्ग का किसी mistake हो नहीं ओके तक लाई 34 नॉर्मल 34 December 22nd बाय